नों आंखौ बेबायदि खालामबाय थायोथ' ओंखामबो जाखाया माबो जाखाया आङो राननानै थैगोन आङो नै जाया होनबायना जाया दाहाय गोथै सहखौ नायफिनो आंनिखौ दैबो लोंबावासो आङो जागोन जायाब्रालाय थैबा आंहासो दाय जागोन थाब थाब जा नै फान्थाया सहैगासिनो नोंसिनाव जाया होनबायना जाया जाया मा उल्था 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 आइसो ओंखाम जाया होननाय जागासिनो बाव साला हिनजावफोरनि आखला बिदिसो आंखौ बेखौनो जाया लोङा रानथाबनानै थैगोन होननानै थगायहरबाय नोङो आंलाय आदा बाजै जानो थिनबाय थानानैसो दासो जाहां नागिरखादोंमोन दासो खबसे सोहां नागिरदोंमन बेयावनो नों ग्रोब फैनानै होलायबाय आंखौ एथ्राब गरम खालामहरनो नाङामोन ना नोङो फैयामोन ना आं नोंसिनि न'आव लासिं सिं आंलाय नोंखौ फैनो थिनखायाखैमोन ना नोंहासो फैलाबायदों होनबालायनो आंखौ सानफ्रामबो थगायहरबाय थायोसै आरो ओंखाम जायाखै दै लोङाखै खर' सादोंनो होनै होनै नोंहासो आंखौ दुखु होबाय थायो आंलाय नोंखौ माला थगायखो नोंहासो एखमबा गारो एखमबा लाफिनो नों जानला मोनला होनबा जाया मिथिबाय नोङो आया दा सोर बिलाय आयु रागा खराथार नामाब्रा बेना बिदायालाय सोर होनदों खिथागोन ना खिथाया देनसै निर्माण आयौ आदा आंखौ बेबायदि नै खालामथारलै आं नोंनानावखौ खालामथारला जेबो आयु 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 जेबो खालामनो माने आंनि बिनानावखौ मा खालामो नोंलाय होबथारसै नामाब्रा सालाखौलाय आदा बिदि नङालै आदा बिदि नङा ओइ निजा खोन्थाना होदोलै ना आंखौ बुथारनो लुबैखो नोंलाय हा गिज्रासो होनबावदों ना आंनि बिनानावखौ नोंखौ होबथानोबा मोजांबासो मोजां मोनथिबाय आंजों नङा आदा निजिरासो होनदों बेनो आंखौ दुखु होबाय थाग्राया बिनि थाखायनोथ' ओंखाम जाया दै लोङा थायोना आङो एखमबा आंनि गोसोथोनाय बेनो आयु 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 हा औ आदा आं बिनि गोसोनायसोथ' आर आं बेखौ जेबो दुखु होआ गाव हारसिंसो दुखु जालाबाय थायो हा अनलाजों दाउजों खोमा खाथि खाथि दारालाय खोनाया आंहा आदाना होनबा खोमाया बेंगासो आरो खेबसे दुब होनानै हर आदा आंखौ सानफ्रामबो दुखु होबाय थायो बियो मागोना हामदों नोंनानावा मा हो खुदो माथो आङो बे खथेंथें मानसिखौ नङा आदा नोरैसो होनो थिनदों हो मोसौ फैदों र' थांनि आङो नाय आं खुंदा जाखा जोंनाव फैनानै मोजांबासो मोजां मिथिबाय मा गद गैया बद गैयाब्रा नों आंखौ गाबोनल' लोगो हमनो थांदोलै नोंखौ थेख्लायगोन आं हाट बारा गद गैयालै बे न'आव हिनजावलाय मानसियानो आंखौ एथ' गोबाव नेहोदों हिर'खौनो र' फैगोन थंल'सै बियो बेजों गारजायो बियो आंजों खोथाखौनो बुंबाबो लाया बांद्राय बिदि लेलु लेला हान्जाखौ आं सुखुवालै मा जाखो मा जाखोसो होनदों लामाया ओरैसो बोरै बेजों फैलाबायखो नोंलाय आंबो गोमोरनो रोंगौथ' बेखायनो गोमोरनानै फैबाय आङो बेयाव थोद
बागदाव फैना मोजांसो बुंबावदोंथाय बोरै बोरै बेजों फैया होनदों ए जों बे गिमारदोंदां गारि भारा गैयैखायसो जोंनि दुब्लिजों बेजों बारस'नानै फैदों आङो भिखारि साइस 10 थाखा 20 थाखाबो गैजायै मानसि दहायनो आंनाव किउआरखौ हरबानो जायोमोन ना नोङो गुगोल पे जों हरगौमोन आङो 20 थाखासो खामायनो रोङै मानसिनिफ्राय जों फैसा लायाथ' जों गोसोनायनिफ्राय फैसा लाया जोंना आदा बाजैनिफ्राय खावनाय 10 पिसानो मेरला दंखायो बाहायासो आंनिफ्राय बिनिया साबसिन जाखो ना खावनानै लानाया साबसिन जाखोलै आदा बाजैनिफ्राय खावनाया साबसिन नोंनिफ्राय लायोब्ला उनाव नांलायबा नोङो वाट्सएप बायदिसिनायाव फैसा जाग्रा बायदिसिना होननानै स्टेटास होलाबायगौमोन फेसबुकाव होलाबायगौमोन बिफिनगौमोन लासिं सिंनो होमबा आंहा हौवानिफ्राय फैसा जाग्रा होननानै नाम मोननोसैमोन ओंखायनो आं गोसोनायनिफ्राय फैसा लाया मिथिबाय हा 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 मा एसे मोजां सिख्ला जाखो नोंलाय नाथाय आं सिख्लाफोरनिफ्रायसो फैसा जानो लुगैयो मानोना मानोना माबेलाय खिथा मानोना सिख्लाफोरा हौवाफोरनिफ्राय फैसा जानानै हौवाफोरखौ गारो बेनिखायनो हौवाफोराबो हिनजावफोरनिफ्राय थाखा जानानै हिनजावफोरखौ गारनांगौ फाल्ला आरो बदल अ बिदिब्ला नोङो आंखौ थाखा जानानै गारनो नागिरदों गोख्रै दाख्लै थाव सोनायाव फैसा लानाय 500 हरफिन ओरैनोबा नोङो गारबाय थाखायो आंखौ गारथायबा लस जागोन 500 थाखाजों मा मोनोहाय नङाबा नोंखौ थाखा जाग्रा होननानै वाट्सएपआव स्टेटास दोनगोन आङो ओइ 500 थाखानि थाखायनो आंखौ बेबायदि बुंबाय र' मुसारियाव बावबोनायखायसो गबाय नोङो नङाबा नोंखौ फैसाजों खुबैथारगौमोन आं अखार गैजाखाया बिमा बिफा